हेलो लोगोफोर कनसिपिन बरायहरना थाबाय बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर आं दिनै मोनसे टपिक लाना फैदों आरोना लोगोफोर दैदेनवारि फायनि आरो लोगोसे कनजिता आगैनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो नोंथांमोना निस्सय माने भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नायगोनखौ आं मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर फंनैसो बाथ्रा शेयार खालामगोन लोगोसे आं रावखौबो गाज्रि मोनजानाय बाथ्राबो बुङा आरो आं गेजेरावनो माने बुंना होगोन आरो फंनैसो बाथ्रा माने एकदम भिडिअखौ माने फेसबुकाव नुनानै माने एकदम थानो हाथारैलाय माने फंनैसो गेजेराव बाथ्रा बुंहरनो थाखाय एबा बेफोरबायदि बेले बेजेनि थाखाय माने बेफोरबायदि जादों बेनि थाखाय माने फंनैसो बाथ्रा बुंहरनो थाखाय आङो माने ससे क्लिप लाना फैदो लोगोफोर ससे क्लिप भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दं कम्पानियाव खामानि मावनानै ओंखाम जाखांनानै उन्दुनानै दुवाखै जोंनि हौवाया मा साइसनि मानसि नै जोंहा थग्रोन ओंखाम जाबाय लोंबाय नै एसे एनै लोंबाय औ लोगोफोर थग्रोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां थग्रोन ओमफ्राय नै आंना हिनजावा जेन'बा बिदि मानो हगारनांगौ दे जेन'बा आङो उन्दै लोमजानायखासो अजानाव लाबोथारदों जेन'बा बिदि लिरनानै होनानै मा मोननांगौ दे आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेन'बा दे बिदि लिरनानै हगारनो बियो आल्ला सोरला हारसिं रोनावलाबायनानै बिदि हगारनांगौ जाहैबाय गोदाव सोरावनो गावनो फन हरै हरै दावराव जाबाय थायो होनखाबाय आं गाबोन फुङावनो थांसै होननानै खनथाम जाहैनांगौ होननायखाय आङो दिनैबो दोनबाय उन्दैखौहाय बेखौ बिदि फेसबुकाव बियो बिदि गाज्रि गाज्रि लिरनानै पस्ट होबाय आरोना दा दुनिया मानसि शेयार खालामनाय शेयार जानाया बे मोजां जाबाय दा भाइराल जानाया मोजां जाबाय हिनजाव फाननानै जाग्रा सारा लाजिला नोङो सिगाङाव जा खालामबोबाय दै आं खिन्थु दा जेबो मानिला मोनथिबाय दा जाबाय थग्रोन आंना फैदों बालाबो घन्टाया फन हमा नोंनि बिनि फिसाया ओरैबायदि फाग्लाना एसे जोंनाव फैबाथाय हिनजावा गोसथोलायो उन्दुलायदों होननानै बुङो ओमफ्राय दा नै दा हिनजावा भिडिअ बानाय अयथासार खस्थ' खालाम भिडिअ बानाय रिन सुख'बाय लन सुख'बाय गारि फाइनान्स सुख'बाय दा हिनजावखौ फाननो फैदों बियो साला गुन्दाया लाजिनो रोङा बियो फाग्लाया रागा जोंना आङो खिन्थु जोंखावजोब्बाय दा बिदि लिरना होलाबायनाङा ससियेल मिडियाआव भिडिअ बानाय फैसा थाखा थाइसे थाइनै खामायो बिदि हिनजावखौ फाननाङाथ' बियो गोदाव सोरावनो आलासि जाफैनायखौ बिदि लिरना होनाङा ना बियो बेफोरबायदि थानाय जासिगोनलै थग्रोन गाज्रि दामोनसै कम्पानियावनो थादों नों आंखौ बेबायदि पस्ट खालामबाय दा दे जाबाय खालामनांगौ आरो लासिंसिं जेन'बा मानोना बिदि पस्ट खालामनांगौ बियो लिरनानै गोदाव सोरावनो एसे होबानो अयथासार शेयार जाखायो होनना मिथिखायो जेनेबा दे मानो हगारनांगौ बिदि बियो जानला मोनलानो लोंनानै प्रुफ होनांगोन सोर मा जालायदों सोर उफाय मा जालायदों बेखौहाय मानिखायालै आङो माइरि बे हौवाखौहाय गावनि फिसायानो बिसिखौ हिनजावानो दङ हिनजाव जानो ओंखाम जालायबाय थायो बेखौ दा जुथारनांगौसो मोनथिबाय दा आं रागा जोंना मोनथिबाय दा आं गाबदों रायहरनानै दा मोनथिबाय आं बिराद गाबदों आं रायहरदों आरोना बेफोरबायदि आंनि फिसाखौ बिदि लिरनानै होलाबायनाङा ना बियो बेफोरबायदि लिरनानै होनो नाङामोन ना आंनो दंना आब' खनजिताखौ लेंहरनायाव आंनो उन्दुनायावबो जों सानैजों उन्दुदों आंनि फिसाया बेखौ माबा मोनसे खालामदों नामा आंनि फिसाया आंनो जेबो होनाखै खालामदों होननानै जेन'बा सोरबा प्रुफ दं नामा जोंना मा खालामनांगौ हिनजावानो दं जेन'बा मा खालामनांगौ दे आं उन्दैया लोमजादों थाखा थाइसेबो हरनो हायाखै बे साला बैसागुनिफ्रायनो थाइसेबो थाखा हरनो हायाखै बियो हिनजावखौहाय बानायनानै जानो मोनसे भिडिअ हगारब्लानो बिसिबां थाखा फैयो मासाव जोङो जिरायनो 30-40 थाखा लायो मिथिबाय बेरायनो नों कम्पानियाव खामानि मावनानै सानफा थोलो खामानि मावनानै जाब्लाबो नों जोंजों जुजिनो हाया दै थग्रोन बुरबक साला थग्रोन मा ओंख्रि थैलाबायनोसो गोसो जायोलै थग्रोन मा ओंख्रि रागानो हिनजावखौनो थांनानै थाजानो बाबाय दां ओंखायनो फिसाया लोमजाबाय फैसा थाइसेबो हरा नायनो मिथिबायना रायजोफोर गथ'आ लोमजाबाय उन्दै लोमजानाय नायनो फैसा थाइसेबो गैया आखायावहाय जाबाय आपल'ड होनोसै दा होलाबाय होआबा माथो सिस्टेमनि बांद्राय दुखु खालामग्राखौ गाबखांबाय आङो मोनथिगौ नोङो जै थग्रोननि होआबा माथो हो जै थग्रोननि जै होन बिदि लिरना होनांगौ बियो दे माथो बेफोरबायदि होनांगौ दुनियानि मानसि शेयार खालामबाय उन्दैया लोमजादों जाहैबाय होनबाय नालाय जोंनाव लाबोबाय माथो जाखो माबा आंनि बोरायजोंसो उन्दुदों मादों बिदि होनानैहाय दा बिसिखौ रायहरबाय आरोना लिरनानै होबाय रायहरनानै थाबा जेबो नङा नै ओमफ्राय लिरनानै मानो बिदि ससियेल मिडियाआव पस्ट होनांगौ बेलाय बेखौनो बुंहरदों आङो दा सिस्टेमनि आं रागा जोंलै मोनथिबाय दा मिस्टार थग्रोन नै जानो हायैखौ जोंनि बाव गारदों आरोखि बिदि माबायदि मानसि बियो आसरितलै थग्रोन माब्रै मा ओंख्रि जानानै दं आसरित मानसि मामायावलाय मा होनो सिक्किमाव मा ओंख्रि जानानै दं कम्पानियाव खामानि मावनानै जाग्रानि जाग्रानिसो नै जोंहा लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखानानै बुजिखाबाय जानांगौ थग्रोन होनना बुंदों आरो लोगोसे थग्रोन बुंनाय माने कनजिता आगैनि माने हौवाखौ थग्रोन होनदों बुंनांगौ जानांगौ आरोना आंनि सानना मोननाय बायदिब्ला दै कनजिता आगैनि माने हौवाखौ माने थग्रोन होननानै
बुंदो जानांगौ आरो जेनेबा दैदेन औवारिया मानो थाखाय दि बेले बेजे जागासिनो दं नोंथांमोना माबा मोनसे निस्सय गोरोन्थि मावदों नामा बेनि हौवाया गाज्रि मोनजाना थानाय एबा जेनेबा नोंसोर सानैखौ रिलेटेड नुनानै बा एलबामबो मोननै मोनथाम बानायबाय फेमासबो जाबाय भाइरेलबो जाबाय समाजनि थाखाय मोजां संबो दिहुनबाय लोगोसे बैसागु बोथोर जोबनानै थांबाय नोंसोरनि संजोंनो मानसिफोरा मोसानोबो मोनबाय गोजोननाय फैबाय मेथाइआबो बिराद पपुलारबो जादों आरो बिराद मोजां मेथाइबो आरो माने नोंसोर दिहुननानै एलबाम दिहुननायाव बहुत फेमास जादों लोगोसेयै बेनि बेले बेजेया मानि थाखाय जागासिनो दं मिथिबाय बेनि बेले बेजेयानो जाहैबाय माने सोरबा सासे जेनेबा हिनजाव बा हौवा थाखानाय हिनजावजों माने भिडिअ बानायबाय थायोब्ला निस्सय माने हौवाफोरा माने एसे सांबिदाङा एबा साननो हानाय माने मेलेमजिबिया खम थानायफोरा माने बेफोरबायदि माने सन्देह खालामो आरो दै गासिबो संसार जाखानाय हिसाबै मिथिखागोनखा सोरनिबा हिनजावजों रायलायोबा सोरनिबा हौवाया नोजोर जायो सोरनिबा हिनजावजों सोरबा हौवाया रायलायोबा बेखौबो नोजोर जायो निस्सय गावबा गाव माने हाबा जाखानाय थाखानाय नालाय बेफोरबायदि नोजोरा माने निस्सय सोरनिबा सायावबो फैनोबो हागौ आरो खिन्थु बेफोरबायदि सानलायनायखौ माने गारनो नाजानांगौ आरो दै लोगोफोर बेबायदि गारनो हायोब्लासो माने साक्सेसफुल जानो हायो लोगोसेयै हमनानै ला जेराव नोङो आगान सुरदो बेफोराव माने मोजाङै आगान सुरलांनो हायो आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानोखि कनजिता आगैया माने गावनि उन्दै गथ'खौ माने खनथाम जारिनांगौ होनना बुंनायलाय बेयाव बुंनायाव माने दैदेन औवारिनि न'खराव माने हरसे थादो जाहैदो आरो हरसे थानायनि गेजेरावनो माने हौवानि गेजेराव माने सन्देह फैदो आरो लोगोसेयै बिसोरथ' जेनेब्ला दैदेन औवारिनि जेनेबा बिसियाबोथ' एसे रेकर्ड जाखाना दंना सिगांबोथ' एसे माने दैदेन औवारि जेलाव थानाय समावबोथ' बिनि हिनजावा एसे रेकर्ड जाखानायखा नालाय लोगोसे माने बिसोरो हौवा हिनजाव रखम जानानै थाबाय दिनैसिम आथिं आखाइ जेनेबा आखाइफोर मोदोमफोर बुलाय सुलाय टाच खालामनायाथ' जेनेबा ओरैनो फ्रिखा दैदेन औवारि मोना दै बिदि माने खालामखायो आरो आं दा निस्सय मिथिखायो मोनसे मुभि बानायनो थाङोब्ला मोनसे फिल्म बानायनो थाङोब्ला माने मानसिनाव माने मोदोमफोराव माने टाच जायाब्लानो माने जों माने फिल्मफोरखौ जोंना मुभिफोरखौ सर्ट भिडिअफोरखौ बानायनो हानाया माने बिराद गोब्राब जायो आरो बिनि थाखायनो माने निस्सय बिनि हौवाया माने बेफोर माने एक्टिंफोरखौ नुनानै माने सन्देहनिसो बारा सन्देह जालांगासिनो दं आरो मानसिफोरखौ नासयलायनाङा जेनेबा दैदेन औवारि जेनेबा थग्रोन होनना बुंदों जेनेबा सोर सासे थग्रोन आं इसिबां माने फेसबुकफोरावबो आजिखालि फैनायखाय एसे खम खालामबाय माने एसे माने खामानियाव बिजि दं नालाय माने आंनि बुंनाय बायदिबा मथिबा जेनेबा कनजिता आगैनि हौवाखौनो थग्रोन होनदों खोमा आंनि बुंनाय बायदिब्ला आं जेनेबा एक्जाक्टलि आं साननानै लादो आरो जेनेबा बेखौनो थग्रोन होनदों खोमा लोगोसे आं बेखौनो बुंनो सानोखि नोंथांमोनाबो माने बिदि माने मुभि बानायदोंब्ला एलबाम बानायदोंब्ला माने एसेबां माने रिलेटेड माने थांलाय फैलाय माने जालाय लोंलाय बेफोरखौ माने गारलायनो हमनांगौ आरो लोगोसे माने हौवा हिनजाव बायदि रिलेटेड खालामनाङा आरो जेनेबा सोरनिबा साननाय माने मेलेमजिबिफोरा एसे खमब्ला माने बेयावनो दाउट जायो आरो बेयावनो दाउट जायो न'खरफ्राव माने नांलाय खमलाय जायो जेनेबा थासारिफोरा गुबुंले जायो बेफोरबायदिनो माने भाइरेलनि सायाव भाइरेल जानो साना आरो जेनेबा साननो हानाय खम नालाय जेनेबा आंनि हिनजावखौ गोसो थोबाय जेनेबा आमुं थामुआ माने आंनि हिनजावखौ बियारलासिनो खोमा मासिनो खोमा बेफोर साननानै माने बियो माने पस्ट खालामनो जानांगौ आरो बे पस्ट खालामनाय गेजेरावनो माने बहुत मानसिफ्रानो भिडिअखौ नुबाय लाइकबो खालामबाय शेयार खालामबाय लोगोसे एकदम शेयार जेसेबां शेयार खालामब्ला माने पाब्लिश खालामब्लानो माने अल इन्डिया भारत मोनजोबखागोन आरो जेसेबां नोंनि फल'वारफोर दं गासैबो नुजोबखागोन आरो बेनिखायनो आं बुंनो सानोखि नोंथांमोना जेनेबा दैदेन औवारि भाइ आरो लोगोसे गाज्रि मोनादै आं नोंसोर माने ससे क्लिप बुंनानै होदों माने बेफोरबायदि बेले बेजे जानाङा लोगोसे नोंसोरो जेबो बरनाम बरसि जायाखैब्ला जेनेबा नोंसोर जेसे माने जेरै बिबाजैफोर बिबनां बायदि महरै दङब्ला जेनेबा नोंसोर माने अनलाइनानै जेनेबा प्रडाक्सननि जेनेबा जिखुनु एलबामफोर बानायनाय माबानाय भिडिअ बानायनाय नोंसोर मोजाङै माने दङब्ला नोंसोर माने मोजाङै बानायबाय था माने बेफोरबायदि माने नोजोराव सन्देह माने गोलैजानाङा आरो जेनेबा एकदम साक्सेसफुल जानो नागिरा दा हमना ला नोंसोरनो जेनेबा कनजिता आगैनि हौवायानो जेनेबा नोंसोरखौ सन्देह खालामदोंब्लाथ' सन्देहआव थाबाय थाखासिगोन लोगोसे आखल नोंसोर लोंनायनि सायावबोथ' बिराद मोजां गाज्रि बाथ्रा बुंहरबाय जेनेबा माने दैदेन औवारिनि जेनेबा बिसिया जेनेबा अनसुलि बिसि जेनेबा आगैया जेनेबा जिबायदि माने सिथोब माथोब होनना बुंदों माने बेफोरबायदि बुंनो नाङा लोगोसे नोंसोरथ' एसेला लोंदो जानांगौ जेनेबा बेफोरबायदि माने बेले बेजेनि सायाव माने अरखिनि सायाव माने खेर बुंजाबनो नाङा आरो दै जेनेबा न'खरा बायलांनो माने एकदम ओरैबायदि माने दै न'खरा बायलांनो माने एकदम गोरलै आरो न'खरा बायलांनो माने एकदम सम नाङा आरो जेनेबा जिबायदि लाइनखौ नुहुरदों जेनेबा न'खरखौ बायनो माने सम नांला आरो बेफोरबायदिखौ माने नुदों आरो ना लोगोफोर ओंखायनो माने एसेबां माने हाबा जाखानानै थानाय जेनेबा न'खरखौ माने सेफायनो नाजानाङा जेनेबा गथ' सासे दं बा जिखुनु बुंदो जोङो मोनसे इउटुबाव जेनेबा जिखुनु फेसबुक भिडिअ मोनसे आपल'ड खालायबा 30-40 हाजार जेनेबा मान्थलि दरमा फैयो नों कम्पानि मावना बेसे फैसा मोनो बेफोरबायदि माने नासयलायनाङा जेनेबा मावना जाग्रा मानसिया मावना जाखागोनखा नों जेनेबा मुभि रिलेटेड बा नोङो एलबामफोर बानायदोंबा नों बानायबाय था आं रावनिबो सायाव हिंसा बाथ्रा बुङा मिलायनानै था जोंनि गामिनि
बा संसार जाखानाय जिखुनु माने गामिनि हिसाबै बा नोंसोर गामि गंसे नंगौ नङा बा गोजाननि नामा बेफोरखौ माने नोंसोरो जेरै दावगालांदों बिदिनो दावगालांबाय थाबानो जाबाय माने बिदि नासयलायनानै माने खामानि मावलांनाङा आरो जेनेबा बिराद माने गाज्रि आनलिगेल जायो दा बर' समाजनि थाखाय एकदम थासारिफ्रा बोरैबा जायो जेनेबा नोंसोर बानायदो भिडिअफोरखौ शेयार खालामदो जेनेबा नायगिरि बिथांमोना दुखु मोननाय फोरमायो आरो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदोंखि दैदेन औवारि भाइमोनाबोथ' बिराद मोजां मोजां एलबाम बानायगासिनो दं बानायबाय था जेनेबा जोंनि बर' समाजनि गासै पाब्लिकफोरखौनो लोगोसे जोंनि बर' गामिनि गासैबो रायजो राजाफोरखौनो जेनेबा नोंसोरनि संफोरजोंनो मोसानो हादों नोंसोरनि संफोरानो बिराद मोजां पपुलार साक्सेसफुल जानांगौ गासैबो बेनिखायनो आं माने बिनिफ्राय नासयलायनायखौ आं माने बाजायो नोंथांमोनाबो बिदि खालामलायनाङा जेनेबा मालायनि हिन्जावदोबो एसे सिथा खालामनाङा मुभि बानायदो जोबबानो दलर थाबानो जाबाय खनसे नेक्स्ट मुभि बानायोब्ला जेनेबा नेक्स्टफोर माने सर्ट भिडिअफोर बानायोब्ला एलबामफोर बानायोब्ला बानायलांबाय थाबानो जाबाय बेफोरबायदि माने सन्देह अभाबखौ लानाङा जेनेबा बेबो माने साननायफ्रा एसे खम जादों खोमा कनजिता आगैनि जेनेबा माबाया फिसाया जेनेबा हौवाया एसे माने सबनिबो ब्रेन्डजों मिलायाना सबनि ब्रेन्डफ्रा सोरबा माने सन्देहआव बारा थायो सोरबा माने एकदमबा जिखुनु माबा जाबाबो जेबो साना बेफोरबायदि माने सबनि साननायजों मिलायलाया आरो बेनिखायनो आं माने गासैखौबो आं माने गाज्रि मोनजानाय बाथ्रा बुङा नोंसोर मिलायनानै था जों माने ससियेल मिडियायाव भाइरेल जायोबा जों नायनो माने गोसोखौ माने मोजां मोना बेनिखायनो माने आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनोसै लोगोफोर आंनि बुंनाया सोरनिबा सायाव मोनसे बुंफ्लांनायाव गोरोन्थिफोर जाफ्लांदोंबा जेनेबा आंखौ माने निस्सय बर' हारिनि फिसा होननानै निमाहा होगौ मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर दिनैनि सुंद' बिबुंथिखौ एसेबां फोजोबनाय जासिगोन लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों